आं प्रेगनेन्ट किन्तु हरखाब आंनि फिसाया थैनानै थांबाय किन्तु एक्टर एक्ट्रेस होनब्ला they always represent someone they always represent someone नाथाय दहाय बुंनाय बादि जे जोङो एसे खामानि मावनानै बांद्राय रोंदों होननानै सानोब्ला जों जेराव थांनांगौ जों बेखिनियाव थांनो हानाय नङा बिबानगिरि नोंथांमोननो आं गाहाम हामलायथि बावहरबाय दिनैनि बे स्पेशल कन्वेन्शनाव आसलते आं एसे आलादा साननानै फैदोंमोन ओमफ्राय नुफैनायजों बारा गोरोबाखसै थेवब्लाबो आं मिन्थिबाय जे बे स्पेशल कन्वेन्शन एकदम लिमिटेड नाम्बार्स होनानैसो मानसि लिंखादोंमोन आरो बिनि अनगायै आरो मोनसे जों जेरावखि थाङा मानो जायखि जाया जथुमायाव जेब्ला जों थाङो जेब्लायबो जों नुयो आइजोफोरनि अनजिमाखौ एसे बांसिन दिनै बेयावहाय गैया हयथ' सोद्रोमाफ्रा एसे खम जानो हागौ जायनि थाखाय 7 जन 8 जन सोद्रोमा लिंहरनायाव सफैयाखै किन्तु समानहै बाहागो लानो हाब्ला मोजां खारन कालचारा ओरैबादि जे जेरावहाय खौसेहैसो जोङो आवगायनो हायो आरो गासैबो खोथाखौ खौसेहै बुजिलायबासो जोङो जिखिनि मावनो सान्दों आवगायनो सान्दों बेबायदिहाय आवगायलांनो हायो जायखिजाया आं ओरैनो फिल्म जगतजों एबा फिल्म इन्डास्ट्रिजों नांनानै थानाया फिसाब्लाबो गिदिरब्लाबो 36 years सिगांनि आगोलनिफ्रायनो एबा 36 बोसोर आगोलनिफ्रायनो आङो फिल्म इन्डास्ट्रियाव दङ बर'हा फिल्म इन्डास्ट्रि होननानै जों बुंथावाब्लाबो बर'नि जि सावगारि दिहुननाय बेयावहाय आं जड़ित 1987 मायथाइयावनो आं सोरमोन नों होननाय बे समाव बुरलुंबुथुर बर' फिल्म ससाइटि बाक्सानिफ्रायनोमोन बेयो स' बुरलुंबुथुर बर' फिल्म ससाइटिया दिहुननाय जा सोरमोन नों होननाय गुसुं मोनसे फिचार फिल्म बे फिल्माव आं प्रटागनिस्ट हिसाबै एबा गाहाय फावगिरि हिसाबै आं बाहागो लादोंमोन स' बेनिफ्रायनो आं जड़ित दंबोयो दासिम आरो हानायसिम आं थागोन ओरैनो नायोब्ला जों नुयो जे सावगारि दिहुननाय एबा फिल्म दायो एट प्रेजेन्ट इट इज कन्सिडार्ड एज ए मिडिया होननानैबो मिडिया हिसाबैबो बेखौ लायो खारन बिनि गेजेरजों जों जेरैहाय मिडियानि गेजेरजों बायदिसिना मानसिनो मिन्थिहोनो हायो नुहोनो हायो रादाब होनो हायो बेबादिहाय फिल्मनि गेजेरजोंबो बायदिसिना दिन्थिनो हायो मिन्थिहोनो हायो फोरोंनो हायो गियान होनो हायो बेनिखाय फिल्मखौबो आथिखालावहाय मिडिया होननानैनो हमोसै एबा बेखौ मिडियानि पार्ट हिसाबै एबा बाहागो हिसाबै बेखौ इनक्लुड खालामनाय जादों बेनिखाय आं सानो जे फिल्म एबा मा होनगोन बेखौ सावगारियाव नुजाग्रा आरो दिहुनग्रा बेसोरनि जिथु मावनांगौ बे बांसिन गिलिरसिन जानानै फैदों अफकर्स बर' समाजावहाय जोंहा जिखिनि खालामो एन्टारटेनमेन्टजों लोगोसे माबा मोनसे समाजनो मेसेज होनो माबा मोनसे मिन्थिहोनो बेफोर थांखिनायखौ जोङो नुगासिनो थायो आरो बेबादिहायनो आवगायलांगोन आरो आवगायबाय थागोन होननानै आं आसा खालामो ओरैनो नायोब्ला जों बेखौहाय बिसायाव जोङो आर्टिस्ट एस'सिएशन होननानै नुदों बर' सिने आर्टिस्ट खिन्थु आर्टिस्ट एन्ड एक्टर एक्ट्रेस होनोब्ला बे ओरैनो मोननै बाहागोआव रानोब्ला जों नुयो जे आर्टिस्टआ बिराद गुवार वाइड मोनसे बेहा मा दङ फरम दङ ओमफ्राय एक्टर एक्ट्रेस बेयाव नायोब्ला जे आर्टिस्टआ हयथ' गुबुनखौ मालाबाबो इमेट खालामा किन्तु एक्टर एक्ट्रेस होनब्ला they always represent someone they always represent someone they always follow someone सोरनिबा केरेक्टारखौ सोरनिबा आखुखौ
सोरनिबा पार्सनेलिटिखौ दिन्थिनानै होनाय जायो किन्तु आर्टिस्ट होनोब्ला जों आसलते आखिनायनिफ्राय लानानै थियेटारनिफ्राय लानानै क्रिएटिविटी लिरनाय माने माबानि मा होननानै बुङो बेखौ दिन्थिनायनि थाखाय फावथायनि थाखाय लिरनायनिफ्राय लानानै बिनि जितु फराम बियो ओरैबायदि गुवार जायो जे बेयावहाय आनखि स्टेज रायजोनि गेजेराव थांनाय गाव क्रिएटिविटी खामानि मावनाय दिन्थिनाय सोरखौबा फोरोंनाय गाव प्रेक्टिस खालामनाय बेफोरबो आर्टिस्ट बा आर्टनि गेजेराव हाबजोबो किन्तु ओरैनो एक्टर एक्ट्रेस होनोब्ला सोरनिबा केरेक्टारखौ सोरनिबा आखुखौ दिन्थिनाय पारफेक्टलि सोरबा मानसिनि आबुं सावगारिखौ बेबादि जानानै दिन्थिनायखौ जों बुंनो हायो स' बेयावहाय आं सानो बे मोननैखौबो साननानैनो हयतो सिने आर्टिस्ट बे मुंखौहाय होदों आं बेबादि होननानै सानो आं ओरैनो फिसा फिसा मोननैसो खोथाल'सो बुंनानै फोजोबनो नागिरदों प्रि बैसागु सेलिब्रेशन दं दहाय इसेबां गरमाव गोबाव माने डेलिगेसन जिरायबाय गोबाव सम खोथा खोनासंनो आरो बुंनोबो महला थिग नङा बेवहाय रमिअ पि नार्जारि बिथाङा गोबां बाथ्राफोरखौ बुंलांबाय जायनि गेजेरजों फिल्म इन्डास्ट्रिखौ माबादि जोङो बेवहाय फोजौनो हागोन जोंनि बिटिसि एरियायावहाय बा माबादि जानांगौ आर्टिस्ट बिहाइन्ड द सिन आरो बिफोर द सिन बिहाइन्ड द केमेरा बिफोर द केमेरा गासैखौबो बुंलांजोब्बाय आं थादों होननानै साना आं बेवहाय मोननैसो खोथाखौसो एसे एम्फेसाइज होनो नागिरो जे जों मिन्थिगौ जे मोनसे समाव सिनेमा हलाव थांनानै बा गामिफ्राव प्रजेक्टर लाबनानै सिनेमा दिन्थियोमोन बिनि अनगायै जों जेबो सिनेमा होनाय जिनिसखौ जों नुफेरामोन बिनि उनावहाय टेलिभिजन फैबाय टेलिभिजनाव जोङो सिनेमा नुबाय बिनि उनाव कम्पिउटार फैबाय कम्पिउटारा जोङो नायनो हानाय जाबाय बिनि उनाव फन फैबाय स्मार्टफन फैबाय दिनै स्मार्टफननि मुगायावहाय मिडियाया ओरैबायदि स्ट्रं जाबोबाय आरो बेयावहाय दिनै बर'फ्राबो स्ट्रंलि बाहागो लानायखौ जों नुयो किन्तु बाहागो लानो थांनायाव जों एज ए एक्टर एक्ट्रेस एज ए आर्टिस्ट हाउ टु प्रेजेन्ट आवरसेल्फ जों गावखौ माबादि प्रेजेन्ट खालामनाया मोजां आं बे लाइनावसो एसे बुंनो नागिरदों खारन टेकनिकेल लाइनखौ आं टेकनिकेल लाइननि आं मानसि नङा आंबो एक्टिं खालामनायनि लाइननिसो बेवहाय आं बे बेलायाव बुङा स' आं बेखौ बुंनो नाजागोन जे जोंहा दिनै अनेक एक्टर एक्ट्रेस आर्टिस्टफोर दं जे बे लाइनाव खामानि मावनाय बेजों लोगोसे जोंहा सोलोंनायनि जितु खाबु बे खाबुखौबो जोङो लालांगासिनो नाथाय दहाय बुंनाय बादि जे जोङो एसे खामानि मावनानै बांद्राय रोंदों होननानै सानोब्ला जों जेराव थांनांगौ जों बेखिनियाव थांनो हानाय नङा दिनै बर' हारिनि जिखिनि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय सावगारि फिल्म शर्ट जा गोलाव जा माने मिउजिक भिडिअ जा फिचार फिल्म जा गासैबो जिनिसा दिनै बुहुमाव जोंखौ रिप्रेजेन्ट खालामो आं दहायनो बुंदों इट्स अ पार्ट अफ मिडिया दिनै जों बाक्सायाव जिरायनानै बिटिसिआव जिरायनानै जि मावो जि खालामो जि दिन्थिनो नागिरो बेखौ दिनै बुहुमावनो सोरबा आमेरिकायाव थानाय सोरबा जापानाव थानायाबो न' सिङाव जिरायनानै बेखौ थुनानै नायनो हायो दैट मिन्स वी आर स्प्रेडिं इजिलि आवर कालचार जोंनि हारिमु जोंनि टेलेन्ट जोंनि हारिमुनि स्टेटास नलेज केपासिटि बेखौ जोङो गुबुननो मुहुर्तआवनो जोङो दिन्थिनो हायो आरो दिन्थिबोगासिनो बेनिखाय एसे जों जायफ्रा बे माबायावहाय दङ बेखिनिया बे मिडियायाव थानायफ्रा एसे संजत जायोब्ला मोजां होननानै आं सानो आं रावखौबो सोंखारिनो नागिराखै किन्तु दिनै जों मिन्थियो जे अमिताभ बच्चनखौ सोरबा सोरबाया इसोर होननानै मानियो
गोबांनि थाखाय अमिताभ बच्चना इसोर मानि थाखाय खालि फिल्म खालामनायनि थाखाय बिथांनि जि पार्सनेलिटी बिनि थाखाय बिथांनि जि गुन बिनि थाखाय बिनि बादैथ' बिथाङा गुबुन जेबो नङा but why his personality बिथांनि जि character बिथांनि जि nature बिथांनि जि गुन जि आखु बिनि थाखाय दिनै गोबाङा सासे फिल्म एक्टरखौ मा खालामो इसोर बादि मानियो बेनिखाय आं बेखौसो बुंनो लुबैयो जे जोंनि गेजेराव जों माखौबा बांद्राय लाइट होलायो बिराद रेजें होलायो बे रंजानायनि नंगौ खिन्थु रंजानायजों लोगोसे जोङो गुबुननो माबा मोनसे होनो थांगासिनो दङ होनांगोनबो आरो बेबादियावहाय जोङो खालि बेखौ एन्टारटेनमेन्ट साननानै जों पार्सनेल लाइफ आरो प्रफेशनेल लाइफखौ मिक्स खालामनानै जों दिनै मालाबा गावखौ एक्सप'ज खालामनानै लायो मानसि मिन्थियै बाथ्राखौ जोङो मिन्थिहोनानै जेखौ जोङो मिक्स खालामजाया बेखौ जोङो मिक्स खालामनानै मा खालामनानै लायो सानसेयावनो 1 सेकेन्डआवनो गावनि मान सन्मानजों खोमानानै लानो थाङो जाहाथे जों बेखौ खालामा जेब्लायबो जाहाथे जोङो रेसपेक्ट होजायो आं मोजाङै थानाय माने आं सोरखौबा रेसपेक्ट होनाय आरो आं जुदि सोरखौबा रेसपेक्ट होयोबा आंबो बे रेसपेक्टखौ मोनगोन आं जुदि सोरखौबा मान होयोब्ला आर्टिस्ट हिसाबै एक्टर एक्ट्रेस हिसाबै आंबो गुबुननिफ्राय बे मानखौ मोनगोन बे अननायखौ मोनगोन नंमारगौ जे आर्टिस्ट एक्टर एक्ट्रेसफ्रानो बयनिख्रुइबो बारा अनजानाय मोनो समाजाव खिन्थु जों बेखौबो गोसोआव लाखिनो नांगोन जे जेब्ला सोरबाया गाज्रि खालामो गाज्रि मोनजानोबो सम नाङा गाज्रि मोनजानोबो जोबोद गोरलै बेवहाय जों बयबो साबधान जानो नांगोन जों मा मावदों जों 2 फिल्म बानायबाय 3 फिल्म बानायबाय 4 मिउजिक भिडिअ बानायबाय फेस्ला 4 मोनबासो जोङो शर्ट भिडिअ बानायबाय बिनि उनाव जोङो बहा फैखो गावखौ जोङो साननानै नायनो नांगोन जों समाजाव दङ जों फिल्म खालामग्राब्लाबो जोङो समाजावनो दङ मेथाइ खनग्राब्लाबो जोङो बे समाजावनो दङ जों एक्टर एक्ट्रेसब्लाबो बे समाजावनो दङ बेवहाय बे समाजजों गोरोबनानै समाजा आंखौ जाबादि अनदों समाजा नोंथांखौ जाबादि अनदों मान होदों नोंबो बे उल्था मानखौ समाजनो होनो रोंनांगोन सानफ्रोमबो बांद्राय साज्रांहै लानानै दिनै मालाबा जोंनि समाजखौ गुबुंले खालामनो नागिरनायबो जों नुयो जों बैसो जानाय मानसि जोंल' नङा नाथाय दिनै समाजनि जोंनिख्रुइ उन्दै बैसोनि मानसिफ्राबो माखासे खोथाखौ दिनै साननो गोनां जादों बेवहाय आं मिन्थिगौ जे नोंथांमोना बेयाव थानाया बेबादि नङा बेनिखाय आं निमाहा बियो आं इन जेनेरेल बुंजोबनो नागिराखै नाथाय दङ आरो बिदिखौ जों नुबोबाय थादों आरो बे बेलायावनो जोङो एसे कन्ट्रल खालामनो गोनां जानानै थायो स्पेशेलि जिहेतु संगठन मोनसे दङ बे गुथै इन्डास्ट्रिखौ सामलायनो थाखाय बिसा दङ बेवहाय आं आसा खालामगोन बिसानि गेजेरजों माखासे फिसाब्लाबो कोड अफ कन्डाक्ट अर साम रुल्स एकदम फिसाब्लाबो जाहाथे बिसानि गेजेरजों लाखिनो नाजायो बेखिनिखौ जाहाथे मिनिमाम माखासे रुल्सखौ जाहाथे फल' खालामनानै जोंनि आर्टिस्टफ्रा जोंनि एक्टर एक्ट्रेस जोंनि फिल्म दिहुनगिरि बेफोर फिल्म मिडियायाव थानाय गासैबो जाहाथे आवगायलांनो हायो खारन जों जेब्लायबो मोजांखौ नागिरो जाय मोजाङा जोंनि हारिनि इयुन दानायावहाय हेफाजाब होयो जायखिजाया बिथिङानो दाजाथों मानो बेयो आल्टिमेटलि हारि जौगानायजों जड़ित थायो आल्टिमेटलि हारि सिबिनायजों बे लोब्बा थाहैयो बेवहाय बे जिखुनु फिल्ड बे फिल्डआव थाब्लाबो बेनिखाय बे फिल्म मिडियायाबो बेनिफ्राय बारगा नङा बेवहाय जोंहा रंजानो मोन्थाय दङ बयहाबो फेस्ला खालामनो मोन्थाय दङ सावरायनो मोन्थाय दङ खामानि मावनो मोन्थाय दङ खिन्थु बे मोन्थायखौ बाहायनायाव जों जाहाथे एसे नोजोर होलायलायो आरो जोंहा बयहाबो बुंनोबो मोन्थाय दङ खारन बेफोर गासैबो रिलेटेड टु आवार बर' ससाइटि खारन दिनै सोरबाया गाज्रि खालामबा
बिथांनिल' नाम जाया एज ए होल बर' ससाइटिहा मुङा गाज्रि जागोन जे बर'फ्रा ओरैबादि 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 बेनिखाय बे खोथाफोरखौ जाहाथे जोङो गासैबो गोसोआव लाखियो बेनि थाखाय आं बयखौबो खावलायो आरो बिसाया नोजोर होलांगोन होननानै आं आसा खालामो थामहिनबा आं मोनसे लाइनाव बुंनो लुबैयो जे महरगिरि हिसाबै जोंनि जिउआ आब्रुथि गोनां जानांगोन आब्रुथि गोनां जिउ जायोबा इसोर बादि मानिजानाय एग्जाम्पल जों बे बुहुमावनो नुदों बे हादोरावनो नुदों जोंनि बे रायजोआवबो जों नुदों बेवहाय बेबादि जाहाथे जोङो साफा साफा मोजां गुन गोनां आब्रुथि गोनां महरगिरि जानानै समाजाव साफा साफा गोजों हाथरखि जानानै थानो हायो बेखौ जों खावलायो आरो कालचारखौथ' जों मिन्थिखायो इट्स ए कालचार स' कालचारा जाबाय संस्कृति आब्रुथिजों भेरि माच रिलेटेड इंलिशाव कालचारखौ संस्कृति होनोब्ला हारिमु होनोब्ला मोजां मानसिखौ फोरमायनो थाखाय बेजोंनो मोनसे सोदोब बुङो कालचार्ड इडि होदेरनानै कालचार्ड he is a very cultured man she is a very cultured woman होनदोंब्ला बिराद मोजां भद्र संस्कृतिबान हारिमु आब्रुथि गोनां सासे मानसि आब्रुथि गोनां सासे हारिमुआरि आब्रुथि गोनां सासे आइजो सासे महरगिरि स' बे सोदोबजों बेखौ फोरमायखायो बेनिखाय आं आसा खालामगोन जे गासैबोथ' थिगानो दङ मावनांगौ बयबो मावगासिनो जौगाहोदों बयबो खालि बे फारसेखौल' नोजोर होयोब्ला आं मोजां मोनगोन खारन जोंनि गेजेराव गोबां उन्दै उन्दै गोदान गोदान उथिनाय महरगिरिफोरबो दङ जायफोरखौ हयथ' एसे मालाबा बुंनांगौनिबो गोनांथि दङ आरो बेफोरबादि समाव बिसाया एसे नोजोर होलांगोन होननानै आं आसा खालामो आरो बर'नि जि फिल्म लाइनाव जिखिनि खामानि मावदों गासैबो जों नुयो जे जिबादि जौगादों जिबादि गुबुननि आदब खायदाफोरखौ लानानै मोनसे दानि बे गुबुन रायजो एबा गुबुन रावारि जा फिल्म बानायगासिनो दङ बेफोरजों फेर मारिनो हानाय अबस्थायाव थांनायखौबो आं नुदों बेफोरखौ नुनानै रंजाखांनो माने लुबैयो उन्दै उन्दै गथ'फ्रा फिसा फिसा फिल्म डिरेक्सन होदों गुसुं फिल्म खिन्थु जोंखौ साननो बाध्य खालामो एसेबां माइन्युटलि माखासे जिनिसखौ नायनानैहाय बानायदों थ' बिसोरनि बेबादि हास्थायनाय मावनाया जाहाथे दैयाव थाङा बेवहाय जोङो सोरबाया जुदि बेफोरबादियाव एसे मा होनगोन बेखौ एसे असुबिदा खालामनाय बादि नुयोब्ला जों बेखौ गटाव लाबोनानै मोनसे थोंजों लामायाव जोङो दैदेनना लांनांगोन गोबाङा खस्थ' खालामो जोंनाव मोजां मेथाइ खनग्रा मोजां एक्टिं खालामग्रा मोजां मोसाग्रा मोजां डिरेक्सन होग्रा मोजां केमेरामेन मोजां लाइटमेन सोर गैया गासैयावबो दं आं गावनो सोमोनाङो मालाबा नायनानै आं नायजोबनो हाया आं भिडिअ फिल्म बा इउटिउबफ्राव थांनानै आंहा नायनो सम जाया खिन्थु मालाबा माखौबा माबानायावहाय आं नायफ्लाङो नुफ्लाङो आरो नुब्ला आङो बेखौ नायनो होननानै थाङाब्लाबो जेब्ला आं नुफ्लांबाय आं बेखौ आं नायनो सेस्था खालामो जोबजासिम स' बेबादिहाय आं गोबां नुदों बाख्नायथाव मोजां आरो मोनसे खोथा दङ जे बर'फ्रालायनो गुबुननिखौ सोलोंनायाव बिराद एक्सपार्ट बेनिखायनो बुङो जे सोलोंनानै आद्रा खालामा जि सोलोङो मोजाङै सोलोङो स' थाब गुबुननि मोजां आदब खायदाखौबो लायो आरो बेबायदिनो हयथ' मालाबा जोङो गाज्रिखौबो लाफ्लांदोंबा जों बेखौ इगनर खालामनांगोन जों मोजांखौ लानांगोन आरो बेनिखायनो आं बुंदों जे दिनै जोंनि गेजेरावहाय मोजां ट्रेनिं मोननाय हयथ' डिरेक्टर आसियाव साननो हानाय दं ट्रेनिं लानानै फैनाय कर्स खालामनानै फैनाय केमेरामेन डिरेक्टर एक्टर एक्ट्रेस गोदोथ' जों मिथियोमोन हारसा फिल्मफ्राव प्रथम फिल्म खालामनायफ्रा गासैबो ट्रेनिं लानानै फैनाय कर्स खालामनानै फैनाय खिन्थु जोंनिया गासैबो गावनो जानाय बेवहाय इट्स ए गिफ्ट अफ गड इसोरा होनाय मोनसे गुन जोंनि हारिनो बयबो बुङो बर'
मानसि मोसानाय बर' सिख्लाफोर बर' हौवाफोर मोसानाय खननाय मावनायखौ नुयोब्ला जे very flexible बर' हारिनि मानसिफ्रा बिराद flexible होननानै बुङो everywhere खामानि मावनायाव flexible थाब आयत्त खालामनो हायो मात्र जों मालाबा एसे अलसिया थाब आयत्त खालामनो हायो थाब सोलोंनो हायो आरो as it is जों प्रेजेन्ट खालामनो हायो बेवहाय जोंहा जिहेतु इसोर होनाय बे मोनसे गुन दङ जातिगत गुन God gifted knowledge talent बेखौ जोङो मोजांथिंहाय जेब्लाबो बाहायलांगोन होननानै आं आसा खालामो आंहा गोसोआव दङ जेब्ला आं 1987 आव 86 आव 87 आवनो आं इउनिभारसिटियाव एडमिशन लाहांबायमोन नैबे बुरलुंबुथुर बर' फिल्म ससाइटिनि थाखाय जेब्ला एक्ट्रेस नांगौ माने फिमेल एक्टर नांगौ गिबियाव सासे थिक खालामखाबाय ओमफ्राय उनाव डिरेक्टरा नायनानै माबा खारनाव फसायाखिसै बेनि उनाव ना रेन्डामलि इन्टारभिउ लानांगौ तामुलपुरनि कलबारि हाई स्कुलावहाय इन्टारभिउ लाबाय अडिशन बेवहाय आं माबाजोंसो दंजाबोमोन प्रडाक्शनजोंसो आं दङमोन खिन्थु उनावहाय बुंबाय नोंबो होनांगोन थ' जोंनो फिसा फिसा माने सिटुएशन होदोंमोन आंनो मोनसे सिटुएशन होनाय जे आं प्रेगनेन्ट खिन्थु हरखाब आंनि फिसाया थैनानै थांबाय स' आं माबादि एक्सप्रेस खालामगोन दुखुखौ गथ'आ आंनि गोरबोआव थालांबाय खिन्थु फिसाया थैब्रबबाय स' बेखौ गाबनानै आंनिफ्राय मा डायलग ओंखारगोन आं मा बुंगोन फिसाखौ आंनि गोरबोनि गथ'खौ थांखिनानै आरो थैनाय फिसायखौ थांखिनानै डायलगखौ होआखै सिटुएशनखौल' होदों स' बेखौ दिन्थिनो नांगौ बेवहाय डिरेक्टराबो फैदोंमोन जन्स महलिया बिथाङा रुंसारि जालांबाय दा स' I was totally unprepared दा आं प्रडाक्शनसो दंबाय थायो आं बाहेरनिफ्राय आर्टिस्टफोरखौ लिङि होदों मादों मा खालामनांगौ खालामनाङा फोरोंबाय थादों उनाव लास्टआव आंखौ अडिशन होनो होयो स' होबाय बेनि उनाव आंखौ सिलेक्ट खालामबाय बिसोरो स' those were the days दाथ' नर्मेलि बारा बेबादिबो खालामा खिन्थु अफकर्स दा बावै आं मिन्थिया बाखिनि माबाखौ खिन्थु थांनाय फेब्रुवारियाव शुट जालांनाय गराय फाख्रिनि थाखाय खिन्थु खालामदों बेखौहाय बे समाव थांलाय फैलाय खालामनो उसुबिदा बयबो बेस्थ' बेवहाय अनलाइन जों गावबा गाव एक्टिं खालाम सिटुएशन स्क्रिप्टखौ फिसा फिसा हरदों स्क्रिप्टनि सायाव जों गावनो सिटुएशन क्रिएट खालामना लानानैहाय एक्टिं खालामनानै भिडिअ रेकर्डिं खालामनानै जों डिरेक्टरनो हरनांगौ डिरेक्टर आरो प्रडिउसारा नायगोन बिनि उनाव आर्टिस्ट सिलेक्शन खालामगोन स' आं लास्टसिमबो बेखौ आं खालामफेरदों स' आं मिन्थिया दा गुबुनफ्रा माबादि आर्टिस्ट सिलेक्शन खालामो अफकर्स आं बुंखादों दा ओरैनो नायनो थाङोब्ला एक्टिं रोङियानो खमसो नाथाय बेखौ प्रफेशनेल मेनाराव माबादि लाबोनो बेखौसो जोंहा एसे साननांगौ दङ बाखि आदारवाइज आं गासैखौबो थिगानो सानो बेवहाय आं आरो बारा गोबां बुंनो थाङा बयबो बेयाव रोंखा राखा अन्तत' बे लाइनाव रोंखा राखा जानाय मानसिफ्रासो बेयाव दंजोबो गासैबो सुबुंफ्रा नोंथांमोना बेवहाय आं नोंथांमोनखौ साबायखर बावो नोंथांमोननि जि खस्थ' नाजानाय जोंहा फिल्म दिन्थिनो दहाय बुंलांनाय बादि हल गैया जेबो गैया ना मिनि हल ना गिदिर हल आरो बेबो समाबो मोनसेल' सिजनाव दिन्थिनो टारगेट खालामनो गोनां जायो खारन बाखि समावहाय अखा बांखा माइ गायनाय एग्जाम थायो गथ'फोरनि फरिखा थायो माबा थायो स' मोनसेल' सिजनाव मास मोनब्रैसोआव बा मोनबासोआव दिन्थिनानै जि खस्थ' खालामनाय फैसा खरसा खालामनाय बेफोरखौबो दिहुननो गोनां जायो बेफोर गासैखौबो नेवसिनानैबो नोंथांमोना सानफ्रोमबो एन्टारटेनमेन्टनि थाखाय रायजो राजानो रंजाहोनो थाखाय नोंथांमोननि क्रिएटिभिटि टेलेन्टखौ दिन्थिनो थाखाय आरो गोबांनो थांना थानायनि राहा होनो थाखाय आरो जोंनि हारिमुखौ गोजौआव लांनो थाखाय जिखिनि खस्थ' खालामना खामानि मावबाय थादों आं बेनि थाखाय साबायखर बावो आरो उनावबो बेबादिनो मावलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो मात्र जोबनायाव आरोबाव खनसे आं बुंनो लुबैयो जोंनि गेजेराव जुदि माब्लाबा सोरबा आब्रुथि गैयि
महरगिरिया जुदि आब्रुथि गैयि आखु दिन्थियोब्ला जोंनि दायित्व आंबो सासे महरगिरि नोंथांमोनाबो सासे बिनिनो बाहागो सोरबाया महरगिरि सोरबाया दिहुनगिरि स' गासैबो जाहाथे जोङो दायित्व लालायलायनानै समाजखौ फोसाबनायाव हारिमुखौ जेब्लाबो गोथारै लाखिनायाव जाहाथे जोङो बयबो बाहागो लालायलायो दायित्व लालायलायो बिनि थाखाय आं खावलायबाय आरो आंखौ दिनै बेयाव लिंहरनायनि थाखाय साबायखर बावबाय बयनिबो जायफ्रा अर्गेनाइजार्स बिथांमोनखौ साबायखर बावबाय स्पेसियेलि बिसानि गासैबो गोजाम कमिटिनि मावथि दैदेनगिरि नोंथांमोनखौ आरो फैबाय थानाय बैसागुनि थाखाय नोंथांमोननो बयनोबो आंनि गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायथि बावहरनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों